दुखुनांथाव खौरां गोदान लामायाव आगान सुरनो लानायावनो जानांदों मेगनाव मोदै लाना दुखुजों बिखा खामथाव थासारि। चिरांनि आमथेखा अन्थाइबारियाव हाबा जोबनायनि उनावनो मोब्लिबनि बोगथाबनायजों साथाम सुबुंनि जिउ गोमादों। नंगौ, जिउ गोमानाय सुबुंफोरा माइकेल बसुमतारी, दैमालु नार्जारी आरो बिजय मुसाहारि। दुखुनांथावनि जिउ गोमानाय हौवा गोदान माइकेल बसुमतारीया मैयासो हाबा खालामदोंमोन आरो हाबा जोबखांनायनि उनावनो जिउ गोमानांबाय। गुबुन फारसे दैमालु नार्जारी मुंनि सेंग्रायाबो हौवा गोदाननि बोगथाबनायखौ नुनानै कारेन्ट दाननो नाजानायावनो बोगथाबजादों होनना फोरमायदों गामिनि सुबुङा। आरो गुबुन फारसे बिजय मुसाहारिया कारेन्टनि सर्ट जानानै गोमखांनायखौ खोनाना बन्द खालामनो थांदोंमोन होनना फोरमायदों गामिनि सुबुङा। फोरमायनाय बायदिब्ला गामियाव हाबनाय 11,000 भल्टेजनि ताराव मोनसे गय बिखंआ गोग्लैजेनदोंमोन। बेनिफ्राय खामनानै जना गामियाव कारेन्ट राननाय ताराव गोग्लैदेरनानै गामिनि गासै नखरावनो 11,000 भल्टेज मोब्लिब खारना तार, मिटार बक्स गासिबो खामदों होननानैबो फोरमायदों। जायनि जाहोनाव हौवा गोदान माइकेल बसुमतारी, दैमालु नार्जारी आरो बिजय मुसाहारि साथाम सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। जों सानैजों उन्दुबाय दा, ओमफ्राय बिहा मबाइलखौ नायगासिनोमोन, आंहाबो नायफादोंमोन बिखौ। ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन, बिदि गोजौआव जोंदोंमोन। ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन, थाबायबाय दा, ओमफ्राय बेयावनो दामबाय दा। बे गावहा एसे फासयो मानसियानो, फासयनानै ओरै हायाव खोलैबाय। ओमफ्राय बे गावहा ओइ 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 होनबाय। ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिराद। ओमफ्राय न' सिङाव हाबबाय, ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय। ओमफ्राय आंहा सिखारबाय, मा जाखो होननानै सिखारबाय दा। ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय, बेखौनो नायबाय थाबाय। थैनाया बारा थैयाखैमोन, एसे जिउ दङमोन, थैहांनो नागिरदोंमोन। कारेन्ट डिपार्टमेन्टआ एसेबाबो फैनानै बे दंफां लाइफांखौ माने नांहां गोजौ गाहायखौ एसे नायो होननानै एसे नोजोर लायोबा एसे मोजां मोनो आरो बेखौ। आरो बेखौ गामियाव गावसोर मावाब्लाबो गामिखौ अननानै नैबेखौ मावनानै लालै होननानै बुङोब्ला मोजां आरो बिसोरनाव बिदि बुङोब्ला गामियाव। आरो सोरखारा जाहाथे बे साथाम मानसि थैदों, दा बेखौ जाहाथे बे न'खराव जाहाथे बे सुबिदाखौ होयो। आं बेखौनो माने बे खाथिनि रायजोनि जारा आं बेखौनो आह्वान खालामो आरो सोरखारनि सायाव। दा बेसे खिनियानोसै। हौवा जेबो गैया, खस्थ' खालामनानै जायोमोन, दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। आं जेबो मावनो रोङा, आंहा जेबो गैया, आं बोरै खांलांगोन दा, फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं, बेनि दुखु आंहा। आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन।